सिखाव नों आंखौ थगायनो फैदों? आं गिबियावनो नों हिनजावनि थोरसि खुरैखौ फाननानै जाजोब्बाय। सना आं नोंनि थोरसि खुरैखौ फाननानै जाखोमायाखै सयथिबो। ओइ आं खोमा खेबना बुंथारदों। नोंनि बे खोमा खेबथानायखौनो आं मानिगोन। जौ सेरेब लोंब्लाबो लोङाखै होननानै खोमा खेबफ्लायो नोंसोरो। दा आंनि थोरसि खुरैखौ फानजोबनानै जानानै दा खोमा खेबथादों। जायखिजाया गाबोन इसिं न'नि बेराफोरा थोरसि खुरैजों बुंफबना थानाय जानांगोन। बबेनिफ्राय लाबोना दोनफैयो दोनफै बेखौ आं मिथिया। नङाबा मोनजागागोनबो। आं फाननानै जायाखैनो नों मानो मानिया? फाननानै जायाखैब्ला माबायदि लांदां फानदां बिखा फानदां जाना थाखो? आंलाय मा मिथिगौ? रागा जोंनो नाङा। आं फाननानै जायाखैनो ना खनबेसे बुंनांगौ? फाननानै जायाखैब्ला सोर न' सिंनिफ्राय माल बुस्थुखौ लांनो हाखो? नों न' सिङाव गैयामोन होनबा? गैयालै गैया आं न' सिङाव गैयामोन। होमबालाय बहाथो थैनो खारदोंमोन? माबालै आं खिनो ओंखारनानै लेट्रिनावसो खिबाय थादोंमोन। लेट्रिननिफ्राय फैखांनानै न' सिङाव हाबनानै नायबाथाय गासिबो थोरसि खुरैया गैला जाना थादों। बिनि सिगाङाव जोंहानि न' मोखाङाव दाउलाखौ लोगो मोन्दोंमोन। बियोसो जोंहानि बारियाव बस्थाथाम फालाय गांसो हानानै लांदों। बिसो लांबाय बायबाय नामा? बेखौनो सन्देह जाथारदो आं। बिनो लांबाय बायदि मोनदों। होमबालाय मानोथो हमाखैमोन नों? आं हमस्लाबनो हायाखैमोन। न' सिङाव फैनासो मिथिदों। इसिं न'नि माल बुस्थुफोरा गैया नुनानै। गोख्रै दाउलाखौ नागिरनानै माल बुस्थुफोरा लाना फै। नङाबा नों बे न'आव जायगा गैला। साला आंनि न'आव फैनानै आंखौनो बे न'आव जायगा गैया होनदों। माबायदि हिनजाव मोननांगौ माबायदि हिनजाव मोनखोलै? रांखिनि सालिगोनद्रि। मा सानबाय थादों? गोख्रै नागिरनो थांदों। जेबो सानाखैलै सना। सानैजों जमा नागिरहैनि नामा? आरो आंखौ लिंबावदोंसो। हारसिं नागिरनो थां। साला न' सिङाव थानानैबो सिखावजों खाव जाबाय। मानि हौवा नोंलाय? थैद मानो बिदि बुङो सना? गामिनि मानसिफोरा खोनाबा गाज्रि होनोलै। आंखौथ' गाज्रि होना नोंखौसो होनगोन। बुंथों बुंनाय मानसिया बुंखायो। रावनिबो जोमना लायाखै आं। बुंग्रा मानसिया आंखौ जाहोगोन नामा? माबा ओंखाम संहैथां। ओंखाम संना सानैबो नागिरहैगोन। आंलाय मानोथो संहैनांगौ? नों संहैबानो जायोना। आरो आंखौसो संनो थिनबावदों नों? जि सानालासे आंनि गोमानाय थोरसि खुरैखौ मोना अब्लासिम आं ओंखाम सङा। बेखौ मिथिखा नों। साला मा अबस्थायाव गोलैखोलै आं? साला सिखावानो बरबाद खालामना होबाय आंखौ। आमेरिकायाव सासे सिखावा से रां खावनायनि थाखाय बेखौ बिगोमाया गावथारदों। आया मा निउसलै बेलाय? बड'लेण्डआव गोबां सेंग्राफोरा फ्रि फायार आरो पाबजि गेलेनानै मेलेमा गाज्रि जादों आरो फरायनायाव जोबोद खहा जादों। बेथ' नंगौ जोंनि बर' मानसिफोरा पाबजि फ्रि फायार गेलेनानै फरायालासिनो थागासिनो दङ। खालि बिखौल'सो गोसो होबाय थायो। फरायनांगौ ना मानांगौ बेनि जेबो गियान गैया जालांबाय। बिहाराव सासे सेंग्राया गावनि गोसथोनाय सिख्लाखौ हाबा लायालासिनो गुबुन सिख्लाखौ हाबा लानायनि थाखाय गोसो थोजानाय सिख्लाया हाबानि सानखालि पेन्देलखौनो सावनानै खारदों। मा गरम गरम निउसलै दिनैलाय। सोरबा हाबा लायाब्लानो बेबायदि पेन्देलखौ सावनांगौना। मा खाथ्रा सिख्लालै बेलाय। बड'लेण्डनि एमाव राजा होननाय रबट दिहुनग्रा बिगियानगिरिया मानै रबट दिहुननानै कन्ट्रल खालामनो हायैनि थाखाय बे मानै रबटआ फाग्ला जानानै दं। आरो बे रबटनियाव जेबो सक्ति गोहो बोलो गैला। खालि बिसोरनियाव मोनसेल' आखु हाबनानै थादों बे जादों सिखाव आखु। आरो बिसोरनियाव जेबो गावनि महर गैया। बिसोरो मालायनि महर लानानै सिखाव खालामनानैनो बेबायदिनो बिसोरो थांनानै दङ। दा बिसोरो बड'लेण्डआव जायनि मेनि महर लानानै सिखाव खालामगासिनो दं आरो बेखौ हमनो थाखाय पुलिसा नागिरगासिनो दं। आइया बेलाय मा डेन्जार निउसलै। बे मानै रबटखौ हमनो हायाबा माथो मालाबा जोंनिबो महर लानानै सिखाव खालामगोन बे। आरो जोंखौसो बुथारगोनलै। गिनो गोनां जानानै फैबाय माथो। हायाबालाय मानो दिहुननोलै बेबायदि रबटखौलाय। दा जों पाब्लिकखौसो बुथारसिगोन कर'ना भाइरास बायदि। दाउला नों बेयावसो दंफैयो? हा माथो गेन्द्रा आरो गेन्द्रिसो। नोंसोरलाय बहा जमा जमा थांनो नागिरदों? जेरावबो थांनो फैयाखै नोंखौसो लोगो हमनो फैदों जों। दा सिखाव खालामखानानै दा सिखाव नुयै बायदि ओरैनो थाफ्लादो नों बेयाव। मा सिखाव? आंलाय मा सिखाव जालाबायखो? नों मैया जोंहानि बारियाव गांसो हाफ्लानानै जोंहानि थोरसि खुरैखौ सिखाव खालामनानै लाबोनाया बावगारबाय? दा नंखायसो बाथ्रा बुंबावदों नों। जोंहानि थोरसि खुरै सिखाव खालामना लाबोनाया गोख्रै दोनहैफिन। नङाबा दिगदार दोङो। अ दासो बुजिबाय आं केसखो। आंथ' मैया न'आवनो दंबाय थायोमोन आं जेरावबो थाङाखै। आरो नोंसानावलाय आं मानो गांसो हानो थांलाबायनो? जोंहा मोसौआनो गैया। नै पेपाराव आं दासो मोनसे निउस मोनदों।
जोंनि बड'लेण्डआव एमाव राजा होननाय रबट दिहुननाय बिगियानगिरिया मानै रबट दिहुननानै बे रबट मानैया फाग्ला जादोंनो। आरो बिसोर मानै रबटआ जायनि मेनि महर लानानै सिखाव खालामगासिनो दं होननानै बुंदों। बिसोरनियाव सिखाव खालामनायनि अनगा जेबो गोहो बोलो गैला होननानै बुंदों। खालि बिसोरनि मेलेमाव मोनसेल' हाबनानै दङ होनदों, खालि सिखाव। आरो बेबो मालायनि महर लानानैसो सिखाव खालामोनो। मा? बड'लेण्डआव फाग्ला रबट?